वाव खेबदो बया किउट नै राजसराय फिसायो वा हरावसो सिखार खालामो इयो हराव राजसरायनि बिदैयो हराव सिखार खालामो बे दाउआ नै बियो पानि काउरिनि बिदै पानि वेलकाम टु बेक माय आरके उइकलि इउटुब चेनेल नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव फिन बरायनाय थाबाय सेकेन्ड ब्लगाव नोंथांमोननो दिनै भिडिअआ ओरैबायदि इन्ट्रेस्ट जागोन जोङो दा दाउब' बागान खनसे नायदो बेवहाय बुहुत जातनि दाउ नुनो मोनगोन नोंथांमोना नुफेराखैबो जानो हागौ ओंखायनो आंनि भिडिअआव गिबिनिफ्राय जोबजासिम स्किप खालामालासिनो नायलां नोंथांमोन नै बिथाङानो लोगोआ बेयो आंजों दाउ माबानायाव केमेरा हमनायाव थाफागोन आरो नै बेजोंबो दं सासे नै बेयावनो गाइस नै बेयावनो फिल्डआ बै औवा नुहुरनायावनो दं दाउफ्रा नोंथांमोना नायलांबाय था नुनो मोनसिगोन दसे समनि उनावनो नै बिरहांबायानो नै दाउब'फ्रा नुलांगोन भिडिअआव नायबाय था आं हानायमानि देखायनो नाजाजोबगोन बिदिब्ला नोंथांमोना नुहांबाय जानो हाखागौ दाउब'फोरखौ बेवहायनो मोनसे माबा बुंनो सानबावदों आङो जोङो इ दाउब'खौ मासेबो बुथारदो गाइस मानोना बोरैबा जायोना साननो थांबा जानला मेनला फैनानै हानलाबायनाङा आरो गावथारलाबायनाङा मानोना बिसोराबो बिदै दैना फिसा होना उरायलाङो मालाय गावबा गाव सिमां थायो दा बिदिबा नायलांदो भिडिअखौ आं गाखोनानै देखायनो नाजागोन फै थांसै नै जों फैबाय फैनानै दा देखायलांबाय थानोसै जानला मेनला गोदान मानसिफोरा फैनानै हायाव नायालासिनो माबा थाबायनाङा बेवहाय गोदोर जिबौ ओंखारो मासे गोलैना दं गाइस नै बेवहाय मासे गोलैना दं नै गिदो गाखोना खनसिनो नाजागोन आं नै उरायजोबसिगोनलै ओंखायनो खाथियाव देखायनो हायाखै बिरबाय थायो खाथियाव फैबानो उरायजोबसिगोन बिसोरो गासैबो बेयाव मासे थैनानै दं गाइस दिनै सोरबा गावदोंमोन खोमा गथ'फोर फैनानै गावफैबाय थायोनो मालिकआ खोन्थादो आरो दहाय बेखौ गथ'फ्रा गावफैदोंबो जानो हानाय आरो हारसिंबो थैदोंबो जानो हानाय गाइस नै बेवहाय गोलैना दं गोदोरथार मासे दाउब'मोन ओइ गाइस अबस्था गैयै खिग्लाजोब्बाय आंखौ नै खावलायावबो नांदो बेयावबो सेस बया खारखायो खिया इसोर नै आं नैबे फांसेयावनो गाखोना खनसे नोंथांमोन गोजौआव दं बासाफ्रा नोंथांमोना नायलांबाय था गोजौआव गाखोना देखायनोसै आं नै फिसा दं बासायाव बिराद हिट साफा फिसाया बे दाउब'नि फिसा गाय दैनि बासाया इयावमोन नै गोजौआव फैदो आङो इयाव गोजौआव फैदो खारजोबोलै गाइस खारजोबो गिनानै गाङा जोब्बायना नैफोर बासायाव दंजोबोमोन फिसाफ्रा नै गिनानै माखै थांजोबखो इफोरनो फिसाफ्रा नै बेसेबा गोजौनि फिसाफ्रा खारदों जानांगौ बेफोरखौ नै खिफ्रा नै बियो दाउब'नि बिदै गाइस नै जुम खालामना खनसेनो कुवालिटियानो मोजां नंथारालै दाउब' बिदै नै गाइस मोना नुदों जानो हागौ दाउदैखौ नै बेयो राजसरायनि दाउदै बेखौ आं सेफाया नोंथांमोन देखायनो थाखायसो भिडिअखौ लानाय जादों राजसरायनि बिदै हराव सिखार खालामो बे दाउआ
सेसा बुग्लाबो होनो सोरबा राथिसरायबो होनो जोंनियाव राथिसराय होनो बे बिदैखौ आं दोनफिननोसै नै दैथाम दं मालायबा मा सिमां नुनानै दैदो बिमायाबा जेबो खालामा बेखौ बेयावनो मोजाङै मोजां गारलांफिननोसै आं दोनफिनबाय बिमाया बाहेरायाव थांथ'दों खोमा गिनानै नैबेबो राथिसरायनिनो बिदै नै बेवहाय दैनि दं दैनै कालारा बिराद हिट हिट राथिसरायनि बिदैयो नै किउट किउट फिसाफ्रा उन्दुनो ओंखारदों नामा उन्दुनो हो ओइ इयो दाउब' फिसा दै गाइस नै दाउब' फिसा इफोरो बिराद हिट हिटखा नै इसोरनि बासाफ्रा बारा सेफटि गैया गाइस नै ओरैनो जानला मेनला होलाबायनानै दोनो थानायाव बार बारबा गोलैयो फिसाफोरनि थाखाय बारा सेफटि नङा इसोरनि बासाया बेसारा साफा साफाथार उन्दुजोबना दोङो नै साफा साफाथार फिसिनो लांगौमोन आङो नायनो सोलाबाना दोनफिनबाय इयावनो दलर थाथो बियो पानिकाउरिनि बिदै पानिकाउरिनि नै बियो पानिकाउरि वाव हिट हिटलै बिदैफ्रा गाइसमोन थाथों बेवहायनो आरो नैथिबो दं पानिकाउरि बिदै बेयो पानिकाउरिनि बिदै इयो पानिकाउरिनि फिसा फिसा एसे ओरैबायदि टपाव दंफैयो आं दा नै बेसेबांबा गोजौआव दंफैयो नै बेनोमोन बासाया नै दैथाम दं दैथाम आं इखौ सेफाया इयावनो गालांफिनगोन आरो इयावबो दंबावो आं दा राथिसरायखौ खिन्थिनाय जायाखैमोन गाइस मोननो राथिसरायखौ एबारो आं खाथियाव नुबाय दै बेखौ आं खिन्थिनोसै एसे बेलेग जायो दाउब'निफ्राय बुस्थुआ हराव सिखार खालामो बिसोरो नाफोरखौ नायलांबाय थादो नै बेवहायनो दै खाथियाव मोनफैबाय बासानि डेन्जार अबस्थाया नै खिन्थिनायाव दै नुदोंना बिदि फिसाया खाथियाव थांनानै गोरान नङा नै आखाइया मोनायाखै आं केमेराखौ एंगेलखौ सोलायनि नाय राथिसरायनि फिसाया नुखाबाय जानांगोन नै जबद'खा कालारा एसे गोसोम गोसोम जायो नै एसे गोसोम साइज जायो नै बेनो राथिसरायनि फिसा इयो राथिसरायनि नै इखौ आं दा हानहरना देखायगोन नोंसोरनो औ नै बेखिबो मासेया उन्दुना दं बिसोरो खिन्थिनि आङो खाथियाव लाबोनानै आं हानहरनोसै बासानिफ्राय नैयाव हमनोसै ओरै हानहरनोसै ओइ सुवाद फाला फैलै बुथारा दै बया किउट नै राथिसराय फिसा इयो वाव आरो मासे दंबावो बेवहाय नोंथांमोना इखौनो नायबानो सिनायखासिनो नङा होमबा नै हरावसो सिखार खालामो इयो हराव
ओरैबायदि डेन्जार हरावसो क्वाक क्वाक होनना बिरग्राया बेनो खुगाया बेसेबा गुवार जाखायो खेबावसो नै वा बेखौ बासायाव गालांफिनगोन दे आङो बासायाव बिमाया नागिरफैगोन ना नङाबा बेलेग जायगायाव गालांबा गावसोरनि जायगायावनो गालांफिनगोन मानै दं बिसोरो बिदा फंबाय खोमा मेंबाय गाइस दंफाङाव गाखोनाया बेसेबा गोजौ गोजौआवसो दोङो बिसोरबो सप्तासे बावबा बिरनो हासिगोन बिमा दौनाया बेलेग जायोना बिमाया डेन्जार आदार होफैयो थब थबनो देरो ओंखायनो सप्तासे बावबा बिरजोबसिगोन बिसोरो दा बासायाव दोननोसै बेखौ बेखौ ओइ थांदो बासायाव वाव थां थां गोलैगोन नै बिसोरखौबो गुड बाय होनोसै आं नै बासानिफ्राय हानांगौ नै गाहायाव लोगो दोङो सानैनि नायहरगासिनो बया गोजौ दंफाङा नै आंनियावनो गाखोबोदोंमोन ओंखारलांनोसै थौदो बिदिब्ला सोलौ दा गैला गाइस गोलोमजोब्बाय नै ओंखारबोबाय जों दाउब' बागाननिफ्राय थांसै न'आव दा न'आव थांनानै दुगैहैनोसै बेनोमोन आंनि उनाव थानायानोमोन बागाना नै दा थांसै केमेरा क्वालिटियाबो हामथारालै आंना अबस्था गैया थेवबाबो नायसाबदो ना मा होनो फुरा नै मेंनानै दसे जिरायफैबाय जों बेवहाय आं बेखौनो फोरमायनो सानो नोंथांमोननिसिम बेयो लकेसना जाहैबाय गामिनिनो 2 नं काटलिगाव आरो 1 नं सैबारि बे गामि मोननैनि गेजेराव फिल्डआव थानाय बे बागाना नोंथांमोना जानला मेनला फैना ओरै बेवहाय जायगायाव जिबौ थायो ओंखायनो आंबो हायाव मोजां नायनानैसो थाबायदो दे गाइस बिराद जिबौ थायो बेयाव ओंखायनो फैलाबायनाङा जानला मेनला आरो जों बेनि दाउखौ जाया नोंथांमोननो देखायनो थाखायसो आं भिडिअखौ लादो जों बेनि दाउखौ जाफेरा आरो आवगोल उन्दैयाव फैनानै लाङोमोन लांनाया बुजियैयाव उन्दैयाव दा बुजिनानै जों बुथारनाय माबानायखौ गारबाय बुजियैयाव गोरोन्थिया जाखायो गाइस ओंखायनो जों दा बुजिनानै बेफोरखौ दांला आरो नोंथांमोनाबो फैनानै गावफैलाबायनाङा खोनानाय बायदिब्ला आवगोलो बेनि दाउखौ लाना थांनानै मायबा गामि होन्दोंमोन बेवहाय सासे मानसि थैहैदों होनदों ओंखायनो आंबो गियो हाबलाबायनोबो थेवबाबो नोंथांमोननो खोन्थिनो थाखाय बे भिडिअखौ लानाय जाबाय भिडिअआ बेखिनियावनो भिडिअखौ दोननाय जाबाय दिनै लोगोफ्राबो मेंबायनो आंदो फैफादोंमोन थांसै ना थांसै गाइस